गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। दिनै जि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों आंनि सायाव बा EM बिबान गथायनायनि बेनि सायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेसिकेलि जोंनि रायजो राजा आरो जोंनि गासै ब्लकनि सोद्रोमा दैदेनगिरिफोराबो दिनैहाय गोजोननाय मोनदों। बिनि बागै एबा बिनि अनगायै रायजो राजाफ्रा बांसिन गोजोननाय मोनदों। बियो जोबोद गोजोनथाव खौरां जे आवगायाव 19 इयार्स जाबाय BTC आरो BTR खौ लानानै सालायनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्ट सालायनाया, खिन्थु दिनैसिम जोंनि बे 13 नम्बर चिराङाव EM नि जेबो सिमांबो नुफेरनाय जायाखैमोन। ओरैनो BPF नि आमोलाव 15 बोसोरा थांबाय, खिन्थु दिनै नैबे जेनोखि जोंनि ब्लकनि आसा आरो रायजो राजानि आसा बेखौ दिनै मानगोनां जोंनि BTR नि CM प्रमद बर' सारा दिनैहाय खोनासंबाय आरो बिथांनिसिम जोङो आरो आंनि बेक्तिगत जानानै आरो ब्लकनि आरो रायजो राजानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। निस्सय बे जेंनायाथ' थाखागोन, बेनि सायाव आंबो रुजुनो थाखाय थियारि। जेखि जाया मानो समाजनि खामानिखौ मोजाङै फोथायनानै जोङो मावलांनो बेखौ नाजाबाय थादों आरो बेबो गावनि गोसोजों नङा, माखासे नेम निथि थायो, बे नेम निथिनि गेजेर बा सिङाव थानानै आं खामानिखौ मावलांगोन। अथ टेकिंनि दिनै अफिसियेलि आंनिसिम फैथ'वाखै, खुब सम्भब थाबैनो खालामगोन मानगोनां BTR नि CM सारा, आरो बेखौहाय अफिसियेलि जुदि हरोबा आं बे थांगोन आरो डिपार्टमेन्टनि सायाव दिनैहाय आसा खालामदों जेरैबायदि चिफ सारा गावगा खोथा होनानै दिनैहाय EM डिपार्टमेन्टखौ आंनो होबाय, निस्सय जेरैबायदि गावगा आंनि सिगाङाव मोजां डिपार्टमेन्टखौ बुंदों होगोन बेखौ खोथाखौ लाखिगोन आरो रायजो राजानि जिनिखि आखा बेखौहाय सुफुंगोन होननानै आं फोथायनाय दं आरो गोथौ फोथायनाय दं। गिबियावनो आङो मिडियानि गासिबखौबो आङो साबायखर बावगोन। दिनै जे बेखौ आं बुंनो मोनदों, बे खाबुखौ मोनदों, बिनि थाखाय आं साबायखर होग्रोनाय जाबाय। बे जाहैबाय जोंनि गोबां समनि उखैनाय। बे उखैनाया बेनो जोङो खामानिखौ रायजो राजानि थोजासे बा सेटिसफाइड जाजासे जोङो खामानिखौ मावफुंनानै होनो हायाखै। जेरावनाखि जोङो मावरिया बायदि जाना थादों। दिनै जोङो खम दिननि थाखाय जों EMखौ मोननो हाबायब्लाबो जिखिनिजों जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावनानै होनो हागोन होननानै जोङो मिजिंथि दङ। गोबाव समनि रंजानाय नुनो मोनदों, माबायदि बेखौथ' बुंनो हाया, एखेबारे बे गोसोआवसो थाहैबाय। मा रोखोमै जों गोसोआव रंजाखांदों बेखौ एकमात्र इसोरासो मिथिसिगौ। बहुद रंजाखानाय, रायजो राजाफोर रंजाखांबाय, जोंनिया बर' आफादाबो रंजादों, प्राइमारि आफाद रंजादों, जों गासिबो रंजाखांबाय। खारन बेयो जाहैबाय जोंनि गोबां समनि उखैना थानाय लुबैनाय मावनांगौ। सोरनि आसिरबादाव जादोंमोन सानो नोंथांमोना? सोरनि आसिरबादाव जादोंमोन सानो? आसिरबादाथ' माने बयनिबो थाहैबाय, रायजो राजानि आसिरबाद थाबाय, लोगोसे इसोरनिबो सहाय थाहैबाय। बयनिबो नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै सायखंखौ जोङो EM हिसाबै 13 नम्बर चिरांखौ मोननो हाबाय। लोगोसे आङो इसोरखौबो बाख्नायबाय आरो बेवहाय जथेस्थ' रोखोमैनो जोंनि जेनाखि BTR नि CM मानगोनां प्रमद बर', जे जोंनि खोथाखौ जे बे खोनासंनानै 13 नम्बराव निस्सय EM नि प्रयजन दं होननानै जोंनि EM सासे हरबाय। बिनि थाखायनो आङो ब्लक आफादनि जानानै जोंनि BTR नि CM मानगोनां प्रमद बर'खौ रोजा रोजा साबायखर हरनाय जायो।